साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों। बे जाहैबाय जोंनि आसामनि जरहाट जिल्लानि बाथ्रा, जेरावहाय सासे मिशनारिखौ होनानै हरदों एबा सासे मिशनारिखौ जरहाटनिफ्राय जोंनि आसामनिफ्राय जोंनि इन्डियानिफ्राय बिदाय होदों। जाय सुबुङा कानाडानिमोन, कानाडायाव थाग्रा एबा कानाडा हादरनि सासे सिटिजेनशिप सुबुं, बिथाङा जोंनि भारताव फैनानै आसामनि जरहाटआव दङमोन आरो मोनसे गिर्जाखौ सामलायगासिनो दङमोन। बिथांखौ बै ओनसोलनि मानसिफ्रा दायनिगिरियाव खोख्लैदों, धोरोम सोलायहोग्रा होननानै फाव फान्दायदों आरो पुलिसनो गथायदों आरो पुलिसाबो नायबिजिरदों आरो नायबिजिरनानै बेखौ सासे गुबुन हादरनि मानसि आरो बिनि जिथु भेलिडिटि दङमोन जोंनि हादराव थानो मोननायनि, बे जायगायाव थानो मोननायनि, बेबो जानुवारियावनो जोबनानै थांदों। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बेबायदि रादाबखौ लानानै फैदों। दा बेवहाय आंनि बुंनायनिख्रुइ नोंथांमोना रादाबाव मा बुंदों बै रादाबनि बुंनायखौबो खोनासंग्रोदो। बिनि उनाव जोबनाय फारसे आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंहैगोन। बिनि सिगाङावनो साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबखौ मोनबाय थानो हायो आरो लोगोसे इसोरनि बोसोनखौ खोनासंनो हायो, सोलोंनो हायो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामगोन। ধৰ্মৰ বেপাৰীৰ টাৰ্গেটত উজনি অসম, দৰিদ্ৰ পৰিয়ালক ধৰ্মান্তৰকৰণৰ চেষ্টা। 10 বছৰত চাহ জনগোষ্ঠীৰ 15,000 লোকৰ ধৰ্মান্তৰকৰণত উদ্বিগ্ন যোৰহাটৰ আচ্ছা নেতা। মানে একোখন গাঁও মানে সম্পূৰ্ণৰূপে এটা নিৰ্দিষ্ট ধৰ্মলৈ পৰিৱৰ্তন হৈ গৈছে। যোৰহাট জিলাত গুজেই গজালি হৈছে ধৰ্মৰ বেপাৰী। যোৰহাটৰ মিছন কেম্পাছৰ চিলিকা পথৰ এটি ভাড়াঘৰৰ পৰা ধৰ্মান্তৰকৰণৰ জাল পেলাইছে কানাডাৰ নাগৰিকে। পৰ্যটকৰ ভিছাৰে ভাৰতলৈ অহা ব্ৰেণ্ডন জয়েল ডিভেল্ট নামৰ কানাডাৰ এই লোকজনে যোৰহাটৰ ভাড়াঘৰৰ কাষতেই প্ৰতিষ্ঠা কৰিছে গ্ৰেছ চাৰ্চ নামৰ এটা গীৰ্জা। আনকি ধৰ্মৰ বেপাৰ চলাবলৈ ব্ৰেণ্ডন জয়েল ডিভেল্টে অসমীয়া ভাষাত খুলিছে ইউটিউব চেনেল। ধৰ্মৰ বেপাৰত মজি থাকোঁতে ভিজাৰ ম্যাদো উকলি গ'ল ব্ৰেণ্ডন জয়েল ডিভেল্টৰ। ভিজাৰ ম্যাদ বৃদ্ধিৰ বাবে আবেদন জনোৱাৰ পাছতহে পোহৰলৈ আহিল ব্ৰেণ্ডন জয়েল ডিভেল্টৰ চক্ৰান্ত। जो कैनेडियन सिटीजन है उनका वीज़ा 17 जनवरी को एक्सपायर हुआ था और उन्होंने रिन्यूअल के लिए एक एप्लीकेशन दिया था। तो रिन्यूअल करने से पहले एक इंक्वायरी किया जाता है कि ये यहाँ पर क्या एक्टिविटीज़ कर रहे हैं। वो इंक्वायरी के समय हमको पता चला कि ये कुछ धर्मांतरण जैसी गतिविधियों में लिप्त हैं। इसी हिसाब से हमने FRRO कोलकाता को एक रिपोर्ट भेजी कि इस तरह का ये वीज़ा वायलेशन कर रहे हैं। तो उनको लीव इंडिया नोटिस इशू किया गया और इमीडिएटली उनको यहाँ से जाने के लिए बोला गया। ভিজাৰ নিয়ম ভংগ কৰি যোৰহাট জিলাত ধৰ্মান্তৰকৰণৰ জাল পেলোৱা ব্ৰেণ্ডন জয়েল ডিভেল্টক ইতিমধ্যে কানাডাৰ ৰাস্তা দেখুৱাই দিছে বিদেশ মন্ত্ৰালয়ে। তাৰ পাছত নিউজ 18 অসম নৰ্থ ইষ্টৰ সৰজমিন তদন্তত পোহৰলৈ আহিছে ধৰ্মৰ বেপাৰীয়ে মেৰাপানী কিতাপৰ গ্ৰাস কৰাৰ ভয়ংকৰ ছবি। কমিছনৰ অংকত একাংশ এজেণ্টে টাৰ্গেট কৰিছে চাহ জনগোষ্ঠীৰ দৰিদ্ৰ পৰিয়ালক। আনকি মধ্যভোগীৰ পৰিচনাত চৰকাৰী স্কুল বন্ধ কৰি খ্ৰীষ্ট ধৰ্মীয় লোকে গঢ়ি তুলিছে বিশেষ বিদ্যালয়। ধনৰ ডুব দিয়াৰ লগতে অন্ধবিশ্বাস বিয়পাই যোৰহাট জিলাৰ হাজাৰ হাজাৰ লোকক খ্ৰীষ্ট ধৰ্মত দীক্ষিত কৰিছে ব্ৰেণ্ডন জয়েল ডিভেল্ট এণ্ড কোম্পানীয়ে। শেহতীয়াকৈ যদি 5-10 বছৰত চোৱা যায়, মই ভাবোঁ যে জনগোষ্ঠীটোৰ পৰা হয়তো পৰিয়াল হিচাপেও যদি মই ভাবোঁ যে হয়তো 10,000 পৰা 15,000টা পৰিয়াল এই ধৰণে মানে পৰিৱৰ্তন হৈছে। দুৰাৰোগ্য লোকৰ পৰা পৰিত্ৰাণ পোৱাৰ ডুব দি 2005 চনতে ধৰ্মৰ বেপাৰীয়ে খ্ৰীষ্ট ধৰ্মত দীক্ষিত কৰাৰ কথা স্বীকাৰ কৰিলে বৰগুলাৰ এই মহিলাগৰাকীয়ে। কি সম্প্ৰদায়, হিন্দু নে আপুনি? খ্ৰীষ্টান। প্ৰথমতে আপুনি হিন্দু আছিলে, কিমান দিন হ'ল খ্ৰীষ্টান গ্ৰহণ কৰা? কেইবছৰ হ'ব জানো? 2005 চনত। 2005 চনত লৈছিলে। কিহৰ কাৰণে ল'বলগীয়া হ'ল হিন্দু খ্ৰীষ্টান? মানে বেমাৰৰ পৰা সুস্থতা হ'লো তাৰ কাৰণে। কিন্তু হাজাৰ প্ৰলোভন নেওচি এতিয়াও পিতৃপুৰুষৰ ধৰ্মকে আঁকোৱালি লৈ আছে বহুকেইটা পৰিয়ালে। নিজৰ ধৰ্ম এৰি পেলাই ইফালে যাবলৈ কৈছিলে। নাই, মই কেনেকৈ যাব? মই জব জিন্দগী য'ত জেগাত জন্ম হৈছোঁ, এই জেগাকে লাত মাৰি পেলাই মোৰ মাতা পিতাকে লাত মাৰি পেলাই মই বেলেগ জেগা যাম নেকি? সেইটো কথা নেকি? দৰিদ্ৰতাৰ সৈতে অহৰহ যুঁজি থকা এনে পৰিয়ালক চৰকাৰী আঁচনিৰ সা সুবিধা দিব নোৱাৰিলে যোৰহাট জিলাত ভয়ংকৰ ৰূপ ল'ব পাৰে ধৰ্মান্তৰকৰণ প্ৰক্ৰিয়াই। যোৰহাটৰ পৰা গৌতম বৰা আৰু তিতাবৰৰ পৰা আনমোল যাদৱৰ ৰিপৰ্ট, নিউজ 18 অসম নৰ্থ ইষ্ট।
इसोरनि फिसाफोर नोंथांमोना बे भिडिअखौ एबा बे रादाबखौ मोननो हाबाय रादाबाव माबायदि बाथ्राफोरखौ बुंदों नाथाय रादाबनि बुंनाय जिथु बाथ्राफोर बे बाथ्राया जे नंजोबगौ जागोन बेबो सैथो नङा दा बेयावखाय जोङो बाथ्राखौ खोनानायनि गेजेरजों नुनायनि गेजेरजों जोङो सालिजारि खालामनांगोन सैथोआ मा अनजालु प्रियफोर जि कानाडानि सुबुं जायनि मुङानो जाहैबाय ब्रेन्डन जुवेल डिभेल्ट होननाय व्यक्ति बिथांनि मुङा जाहैबाय ब्रेन्डन जुवेल डिभेल्ट जायहा आसामनि जरहाटआव बोसोरनिफ्राय दंफोर गिर्जाखौ सामलायदोंमोन बे गिर्जानि मुङानो जाहैबाय ग्रेस चार्च येस अनजाग्रा प्रियफोर ग्रेस चार्च होननाय बे गिर्जाखौ बिथाङा सामलायदोंमोन हयथ' बिथाङा बेयाव सासे पास्टर जानानैबो दङमोन नाथाय मानसिफोरा बेखौ सासे धोरोम सोलायहोग्रा होननानै धोरोमनि सासे खामानि मावग्रा धोरोमखौ गुबुन मानसिफोरखौ धोरोम फोरोंग्रा आरो सोलायहोग्रा होननानै गोबां रोखोमनि मुंफोरखौ होदों नाथाय अनजाग्रा प्रियफोर जोङो मोनसे बाथ्राखौ बेयाव नुनो मोन्दों बे जाहैबाय बिथांनि जिथु भिसा दङमोन जोंनि भारताव थानो मोननायनि आसामनि जरहाटआव थानो मोननायनि जिथु भिसा दङमोन बे भिसाया थांनाय जानुवारियावनो जोबनानै थांदों आरो जोबनानै थांनायखाय बियो रिएप्लाइ खालामदोंमोन रिएप्लाइ खालामफिनदों आरो रिएप्लाइनि उनाव जि पुलिसनि भेरिफिकेसन जानांगौ दङ खालामनांगौ दङ बेफोर गासैखौ खालामनायावनो गामि ओनसोलनि माखासे मानसिफोरा हयथ' एसे माबा मोनसे कमप्लेनखौ होदेरबायबो जानो हागौ जे बे कमप्लेना मा बियो सासे धोरोमनि खामानि मावबाय थादों कानाडानिफ्राय फैनानै जोंनि आसामाव जोंनि भारताव जोंनि बे जरहाटआव ख्रिस्टियान धोरोमखौ फोसावगासिनो दङ होननानै हयथ' माबा मोनसे कमप्लेनफोरखौ होबाय जानो हागौ जायनि जाहोनाव पुलिस बिभागाबो बेखौ एसे एक्सन लाबाय एबा नायबिजिरबाय आरो बिनि उनाव बिसोर कलकातायाव रिपर्ट हरबाय होननानै बुंदों दा बिथाङा जे पास्टर दङमोन बिथाङा दायो कानाडायाव थांफिननो गोनां जाबाय अनजाग्रा प्रियफोर दिनै जाय सुबुङा कानाडानिफ्राय फैनानै मोनसे ग्रेस चार्चखौ सामलायदोंमोन दिनै बिथाङा रावखौबो गाज्रि खालामाखै दिनै बिथाङा सोरखौबा बुवाखै सोरखौबा जौ लोंहोआखै थांखु जाहोआखै बिरि सोबहोआखै नाथाय सैथो इसोरखौ नुहोदों जाय मानसिफ्रा इसोरखौ नायनो हास्थायो जाय मानसिफ्रा इसोरखौ मोननो हास्थायो बैसोर बायदि हास्थायग्रा मानसिफोरखौ बियो सहाय होयो मदद होयो इसोरखौ मोननो थाखाय नाथाय बेबायदि मानसिफोरखौबो दिनै नागाराखै दायनिगिरियाव खोख्लैनो थाखाय ख्रिस्टियान धोरोमनि एजेन्ट ख्रिस्टियान धोरोमनि खामानि मावग्रा धोन दौलत होनानै धोरोम सोलायहोग्रा बायदि रोखोमनि मुंफोर होयो मुंफोर बुङो दिनै बै कानाडानि व्यक्ति मिशनारियाबो बेबायदि मुंखौ मोन्दों ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर ब्रेन्डन जुवेलआ भारतनिफ्राय कानाडासिम थांसिगोन एबा थांबाय नाथाय इसोरनि रायजोनि जिथु खामानि बे खामानिया बेसेयावनो जोबनानै थाङाखै बेसेयावनो जोबनाय नङा मानोना गाहाम रादाब फोसावनाय मण्डलि गायसननाय मानसिफोरखौ सैथो इसोरखौ सिनाय मोनहोनाया मानसिफोरनि खामानि नङा सुबुंनि खामानि नङा बे जाहैबाय इसोरनि खामानि आरो बे इसोरनि खामानिखौ इसोरा जेरैब्लाबो मावगोन नोंथांखौबो सायख'नो हागौ आंखौबो सायख'नो हागौ जोंनि मण्डलनि मोनफ्रोमखौ सायख'गोन आरो बे गासैनिबो गेजेरजों इसोरा खामानि मावगोन जोंनि आसामाव गोबां खामानि मावगोन जायनि जाहोनाव दिनै जोङो रादाबफोरनि गेजेरजों मोननो हाबाय थादोंदि जे ख्रिस्टियानफोरा धोरोम सोलायहोदों धोन दौलत होदों बायदि रोखोमनि फेसिलिटिफोरखौ होदों बेराम फोसाबनानै होदों बायदि रोखोमनि बाथ्रा बुंनानै बिसोरो जोंखौ निन्दियो जे दायनिगिरियाव खोख्लैनो नागिरो नाथाय दिनैसिम जाय मानसिफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों जाय मानसिफोरा जिसु ख्रिस्ट'खौ मोनदों बिथांमोननिफ्राय जिथु इन्टारभिउ लानांगौ बिथांमोननिफ्राय इन्टारभिउ लाया आरो जायफ्रा सासे सानै इन्टारभिउ मोनदों बिथांमोनाबो थोंजोङै बुंदों आरो बे रादाबावबो जोङो मोननो हादों सासे आइजोआ बुंदों 2005आव आं जिसु ख्रिस्ट'खौ मोनदों मानो लादोंमोन जिसु ख्रिस्ट'खौ मानो ख्रिस्टियान जादोंमोन सोंदोंमोन बेयाव आंहा गोबां बेराम जादोंमोन आरो आं सोखाजानायखौ मोनदों आरो बिनि थाखाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों बेखौ रोखा बुंदों बिनि उनाव बै इन्टारभिउ लाग्राया सोङाखिसै नाथाय बिनि बाहेरावसो गोबां बाथ्राफोरखौ थांनानै बुंहैबाय जे धोरोम सोलायहोग्राया धोन दौलत होदोंदां माबा मोनसे होदोंदां नाथाय दिनै बिनि रावबो फोरमान होनो हाया मानोना रावबो बेबायदि खामानि मावा अनजाग्रा प्रियफोर दा बेयावखाय जोङो सानफ्रोमबो सांग्रां जानानै थानांगोन
एक्टिभ जानांगोन जि समाव जि खाबुखौ मोनो जोंबो गाहाम रादाबनि थाखाय गावखौ बावसोमनांगोन जि एसे रोङो जि एसे हागौ जि एसे गोहो दङ बेजोंनो जोङो गाहाम रादाबनि थाखाय मावनो नांगोन आरो आर'जआव अरायबो नांथाबनो नांगोन अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना नोंथांमोननि मेगनजों खोमाजों खोनागासिनो दङ आसामाव मा जागासिनो दङ बेफोरबायदि जागासिनो दङ माने इसोरनि खामानिया जागासिनो दङ जायनि जाहोनाव दिनै जोङो मेडियानि गेजेरजों रादाबफोरखौ मोनबाय थानो हादों जे बिथांमोना बेखौ मोनसे बिराद गिदिर माबा मोनसे खैफोद जेंनाफोर बायदि माबा मोनसे रादाबाव लानानै फैयो जेराव जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय ख्रिस्टियान जानाया जेन थैनो थांजोबसिगोन गावनि हारिमुखौ नागारलांजोबसिगोन गावनि राव नागारसिगोन बायदि रोखोमनि सानो बायदि रोखोमनि बाथ्राफोर बुङो नाथाय दिनै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावग्रा साफ्रोम व्यक्तिफोरा बर' जाथों आदिबासि जाथों हारसा जाथों राभा जाथों नेपालि जाथों सावथाल जाथों रावबो व्यक्तिया गावनि हारिमुखौ नागाराखै गावनि गाननाय जोमनाय नागाराखै हारिनि जानाय लोंनायखौ नागाराखै जेरावबो दङ जेरैबो मोजाङै सोलिगासिनो दङ केबल मोनसेल' सोलायदों बे जाहैबाय सैथो इसोरखौ मोन्दों बासायजानायखौ मोन्दों उद्धारखौ मोन्दों जिउनि गोजोननायखौ मोन्दों जिसु ख्रिस्ट'नियाव फैनाया बेसो जायो जोंनि जिउखौ सोलायहोयो प्रेज द लर्ड अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया माबा मोनसे सोलोंनो हादों बेखौनो फोथायनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै फैबाय थानाय समाव गोदान भिडिअ लानानै फैसिगोन प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ